मेकअप खालामखांबाय दायो मेकअप खालामदोंमोन आरोना आं हारसिंनो मेकअप खालामदों माने नानिया आंखौ एसे हेल्प होबाय सिम्पल मेकअप खालामदों दिनैहाय ओमफ्राय आं खानायखौ बेबायदि लागोन लाया जागासिनो आरोना माने दायो आङो ड्रेस आप खालामनानै लानोसै ओमफ्राय दा उनावहाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गाइस नै दायो आङो ड्रेस आप खालामखांबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे सरप्राइज आरोना बे सरप्राइजआनो जाहैबाय नोंथाङा मिथिखाबाय टाइटलखौ नायनानै जे गोदान मिउजिक भिडिअनि दायो शुटिं खालामनो रेडि जागासिनो जोङो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैदो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो Hengrabari bar. Wow. so beautiful So pretty. White color bow. Yellow color blow. wow Let's udah beragam desain malain kleman. ayo moza nomor yun dun lang naman Wow. ini sila na dun dun wala Wow. dun thibai sa dayo location Udah dantarci. Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जिडि प्रडाक्शन्सनिफ्राय mwna मिउजिक भिडिअ गोदान फैगासिनो स नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना नंगौना नङा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर स दिनैहाय आङो बिहाइन्ड द सिनखौ एसे दिन्थिनो नाजागोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दायो जोंहा डान्सारफोराबो सफैजोब्बाय गासैबो टिमनि इच एन्ड एभ्रि मेम्बारानो सफैजोब्बाय आरो ओमफ्रायहाय नै दायो नानिया सिद्धार्थनि मेकआप खालामगासिनो आङो नानि थानायखाय आलदा मेकआप आर्टिस्ट लायासै आरोना बेबो प्रफेसनेल सासे मेकआप आर्टिस्ट नालाय शुटिङावबो होबाय थाखायो आंनि शुटिंबा ओमफ्रायहाय आंथ' आंनिखौ आंनो खालामखायो नालाय ओमफ्राय नानिखौ ओरैनो हेल्प होनो होयो आरोना मोनसे मोननै ओमफ्राय एक्टरनिखौ नानियानो खालामखायो गासैबो दा नै थाग थियारि खालामगासिनो शुटिंनि थाखाय सोरबा लाइटमेनफोरा नै लाइटफोरखौ थिग खालामगासिनो मेकआप आर्टिस्टआ मेकआप खालामगासिनो डान्सारफोरा ब्रेकफास्ट खालामनानै लाबाय आधा आरो आधाया खालामगासिनो Breakfast. Jano. Udah ni enggak? Deh, azau lang dulu sih. Samar kena. Isi. Oh. Ni besi ni deh. Xả này mới cho khóc đi đã. Xin không làm được không? आङो आंनि प्रडाक्शनावबा फुङावनो ओंखाम जाहोखायो आरोना ब्रेकफास्टआवहाय मानो होननानै बुङोबा जोंना डान्सिंनि बिदि शुटिं थायोब्लाना थाब जोबा जाथारो आरो बेखायनो थाब माला जोबो बेखौहायसो नायग्रोयो नालाय आंथ' जानो गोसो जाखाया ओमफ्राय आंखौल' नायबाबो जायाना मानो होनोबा डान्सारफोरा उखैयो लाइटमेनफोराबो उखैयो स्पट बयफोराबो उखैयो नालाय बेनि थाखायनो ब्रेकफास्टआवहाय सा बिस्किट बेफोरबायदि होखांनायनि उनाव डाइरेक्ट ओंखाम होखायो होमबाना फुल डे एकदम एनार्जेटिक जानानै थायो आरोना बिसोरो एक्टिभ जानो हायो ओमफ्राय नङाबा ओरैनो परथा माबा माबि बिदि जाबा उखैयो नालाय बर'नि फिसा ओंखामानो मेन बेनि थाखायनो ओंखाम जाग्रोबाय दा बिन्दासलि मावनो हासिगोन आरो ओमफ्राय दायो एसे फुजा होनानै लानोसै फार्स्ट डे नालाय
बेगावसो Korean Barbie dolls dah. Hai. Barbie doll lah, cina. Barbie doll. Mwina fagli. Wow, jि मोजां नुदों. Oh guys, नै माबा खेलेग्राफोरा माबा खेलेग्रालै मा सालायग्रा माबा बेडमिन्टन ना बेडमिन्टन वाह खावलिया देलायना फैदो थौफै लाना फैदो बुंबाय Wah. Ayo udah ini ya. Wah, naila. Sit. All the best. Halke. माबोरै जागोन जोंना दिनैनि शुटिंआ मा नायबाय थाखो नोङो निउस गाइस आं बे मोनसे खोथाखौ बारे बारे बुंबाय थाखायो आरोना आरो खेबसे बुंबावनोसै जे नोंथांमोना मिउजिक भिडिअफोरखौहाय जिखिनि जाया आंनिबाबो बा गुबुननिबाबो जिखि जाया मिउजिक भिडिअखौहाय 4 मिनिट बा 5 मिनिटनि मिउजिक भिडिअ नुनो मोनो स' बेयावहाय नोंथांमोना नायनानै सोरबा मोजां मोनो सोरबा बबेबा एलबामखौ गाज्रिबो मोनो नाथाय गासैबो भिडिअनि बिहाइन्ड द सिन बिराद हार्डवर्क आरोना बिराद हार्डवर्क खालामो बयबो टीमानो नै नोंथांमोना बे आंनि भिडिअ नुदों जानांगौ लाइटमेनफोरा लाइटफोरखौ थिक खालामगासिनो बिथिं डिअपिफोरा केमेरानि सेटिं खालामगासिनो स्पट बयफोरा बिथिं सोरनो दै नांगौ सोरनो मा नांगौ बहुत बिजि थायो डान्सारफोरा मोसानायाव फकास खालामनाङो एन्ड एक्टर एक्ट्रिसआ गावनि एक्टिंआवहाय स' एभ्रि मिउजिक भिडिअ बा एभ्रि मुभियावनो बिराद हार्डवर्क खालामखायो आरोना बयबो नाथाय नोंथांमोना 4 मिनिट 5 मिनिटनि भिडिअखौ नायनानै क्रिटिसाइज खालामो दे बेयावबो जेबो नङा नोंथांमोनाबो राइट्स दङ जोंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां जादोंबा मोजां जादों होननानै बुंनो हायो मोन्थाय दङ आरो गाज्रि जादोंबाबो गाज्रि जादों होननानै बुंनो मोन्थाय दङ नाथाय बेनि गेजेरावबो गाज्रि जादोंब्ला बेखौ मोजां रावजों बुंहरनांगौ आरोना आं बेखौनो नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामो जे आंखौल' नङा बयनिबो प्रडाक्शनावबाबो जे मा गाज्रि जादों बेखौ मोजां रावजों बुङोब्ला बा मोजां वेजों पजिटिभलि बुङोबा बयबो बेखौ निस्सय मोजां नोजोरजोंनो लायो आरो सुद्रायनोबो नाजायो स' बेखायनो आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअआवबो जुदि माबाफोर गोरोन्थि नुयोबा नोंथांमोना निमाहा होगोन आरो लोगोसे जोंखौ मोजां रावजोंहाय सुद्राय हरगोन होननानै आं आसा खालामो
Coba deh gue. Cut. Tukuli baza. Tukuli baza. 5, 6, 7, go! दायो जोंहा जोबथ'वाखैयानो दासो जाहांदों स्टार्ट जाहांदों आरो ना दे फाय जल्दी धुम एन्ट्री Ini Himalaya. Berapa sih? बरिया एकदम जन इब्राहिम बायदियानो नुबाय होनजायोले लाजिदो मिनिबायदो एकदम आरो सोरमोन ऋतिक रशनथ' नंला जन इब्राहिम बिदि नाहरलायाखै खेबसे लाजिबावबाय Fokus. Setiap bulan lalu. Mau apa dia siapa? Oke. Chalo ready. Next start. Right ready? Ready. Yes. Light follow koribo lagibo. Dirain sir. Starting in rekna. Mini Leo nó lại cái gì à? बुनायानो मोनसेबो मोना सानैबो